दुलाराय बर' आरिमु आफाद खुंगा 17थि बोसोरसालि जथुम्मायाव अदालगुरिनि खायजामाथि जायगायाव बोसोरसालिया जुथुमनायाव बेयाव खाम दामनाय बादायलायनायाव जोंनि सानजारि नोगोरनिफ्राय उन्दै बैसोनि सासे जाखांफु उन्दै गथ'सा बिथाङा खाम दामनाय बादायलायनायाव सेथि बान्था मोनदों। दा बिथांजों जों मोगा-मोगि लानो आखायाव लानाय जादों। नोंथाङा बे खाम दामनाय बादायलायनायाव सेथि बान्था मोनना माबायदि मोनदों? मोजां मोनदों। नोंनि बैसोआ बेसेबां? 10। नोंखौ खाम दामनायाव सोर फोरोङा? जाबा बेजों लोगोसे आदै गफार आरो आदै अनसुमै। नोंनि गामि आरो जायगाया? आं गामिनि नामा माइदांस्रि। नोङो उनाव बेबायदिनो दामनाय देनायजोंनो थानायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे दामनाय देनायाव आरो मा आगजुखौ दामनो गोसो जाबावो? सेरजा, सिफुं। गोजोननाय थाबाय। जिहेथु दा जों बिथांनिनो अनजालु बिफा बिथांजों जोङो मोगा-मोगि फंनैसो लानो सानदों। नोंथांनि जिहेथु फिसालाया बे सेथि बान्था मोननायाव दामनाय देनायाव मोननाय नोंथाङा माबायदि मोनदों? बेयाव आंहा गोजोननाय दं। लोगोसे दुलाराय धेमाजि जिल्ला हारिमु आफादा दैदेनहरदों थिनहरदों हिसाबै आं जोंनि डिस्ट्रिक्टनिबो एसे मुं लाबोनो मोननो हानाय बायदि मोनदों। ओंखायनो आं गोजोननाय मोनदों आरो। जिहेथु बिथाङा सेथि बान्था मोनदों, नोंथाङा बेखौ सेथि बान्था मोनहोनो थाखाय माबायदि खस्थ' खालामदों? जोंनि फरायनाय जेरै रुटिन बायदियै आं दामनाय देनायखौ रुटिन हिसाबै बाहायबोदों आरो रुटिन हिसाबै बाहायबोनायनि फिथाइखौ मोन्दों होननानै आं सानो आरो। गोजोननाय थाबाय। दानिया फै जोंनि धेमाजि जिल्लानि आरिमु आफादनि आफादगिरिजों फंनैसो मोगा-मोगि लादिनि। जिहेथु नोंथांनि दैदेनबोनायावनो दिनै जोंना नैबे अनजालु फंबाया खाम दामनाय बादायलायनायाव सेथि बान्था मोनदों। बिथांनि इयुननि थाखाय नोंथाङा माबायदि बोसोन होनो सानो? गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। जोङो बे फंबायनि थाखाय जोङो उनहालागै जायगायाव जोङो लांनानै बिथांखौ जों आरो बिनिफ्राय आरो साबसिन हामसिन दामनाय देनायाव बाहागो लाहोबावगोन आरो जोङो बिथांनि थाखाय हानायखिनिखौ धेमाजि जिल्ला हारिमु आफादनि जानानै जोङो हानायखिनिखौ रायजो राजाखौ लाफानानै जोङो जौगाहोनायखौ नाजागोन। आरो आंबो जोबोद गोग्गानाय मोनदों बे अनजालु फंबायखौ बेयाव लाबोनानै जों धेमाजि जिल्लानि जानानै देरहासार जानो हादों, सेथि बान्था मोननो हादों, बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। जिहेथु नोंथांनि बे दैदेननायाव जिल्लायाव बेजों लोगोसे आरो नोंथाङा गुबुन गुबुन बिथिङाव रोंगौथि गोनां सुबुंफोर दंबावो होनना सानो नामा? दङ, नाथाय एबार जोङो बेयाव लाबोजोबनो हायाखिसै। जिहेथु जायगायाबो गोजान जाहैबाय, बेनिखायनो जोङो वार्कशप लानो सानदों जोंनि धेमाजि जिल्लायाव। बावैनो लागोन जोङो बेखौ। आरो जोङो जोंनि ओनसोलाव धेमाजि ओनसोलावबो गासैबो बर' माहारिफोरखौ जोङो हारिमुनि थाखाय मिन्थिहोनो थाखाय एवारनेस बायदि खालामनो थाखाय जोङो साननैसोनि उनाव आरो माखासे कमिटि दानानै होबावगोन। आरो जोङो दसे उनाव जोङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांजों सावरायबावगोन। जोङो हायै बायदि मोनोब्ला जोङो नेक्स्ट बाराव जोङो कनफारेन्सखौ जोङो लांनो होननानै सानदों। बेनिखायनो जोङो नै दासिमबो नेगासिनो दङ आरो नेबावगोन। मानो होनना बुङोबा जोंनि गेवलां मेला जोबथ'वाखै। गोजोननाय थाबाय। दा बेजों लोगोआवनो जोंजों लोगोआव दं जोंनि बोखावै लखिमपुरनि एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि। नोंथाङा नैबे अनजालु फंबायनि देरहासारनायाव इयुन फिउचारनि थाखाय नोंथाङा मा बुंनो सानो? बे फंबायनि जिहेथु जोंनि धेमाजि जिल्लानि जानानै बे खाम दामनाय जि बादायलायनाय बेवहाय सेथियाव बियो मुंखौ मोननो हादों। दा बे हिसाबै आं आसा फारियो आरो आं बेयो गोजोननाय फोरमायो जे जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टखौ मोजाङै मोजां नाम लाखिनायनि थाखाय आरो नेक्स्टआव बे फंबाया जाहाथे बेनिफ्राय आरो मोजांसिन आरो गुबुन गुबुन आइजें दामनायफ्राव बाहागो लानो हायो आरो मोजांसिन खालामलांनो हागोन होननानै आं आसा फारियो।